दिनैनि बे उदालगुरि जिल्ला UPPL नि आइजो गांखंनि डिस्ट्रिक्टनि जोंहा मोनसे सावरायमेलमोन सावराय जुथुमा गासै जोंनि वर्कार्सफोरखौ लानानै नैबे फैबाय थानाय बिसायख'थिखौ जों माबोरै बारलांनो हायो बा देरहासारनायनि खामानिखौ जों बोरै मावलांनो हायो बेनि सोमोन्दै जोंहा सावरायलायनायमोन आरो बेनि गेजेरजों दिनै जोङो जोंनि हाबाफारिया मोजाङै मोजां जानानै थांबाय आरो बेनि गेजेरजों मोनफ्रोमबो समस्ति नैबे उदालगुरि जिल्लानि मोनबा जोंहा ब्लक समस्ति बे समस्तिनि गासैबो जोंनि बिबानगिरि मावहारिया बिथांमोननिफ्राय रिपर्ट मोननाय बायदिबा जोङो मोनबा समस्तिखौबो जोङो देरहानायनि लामायाव जोंहा साखाफारा जानानै दंसै बेखौ दिनै जोंहाय नैबे सावरायमेलनि गेजेरजों मोनफुंनो हाबाय। UPPL देरहाखांनायनि उनाव जोङो जितु समाजावहाय जोङो मोननै बिथिं जोंनि जे हौवा माहारि आरो हिन्जाव माहारिखौ लानानै मोनसे समाज जायो बै समाजा जौगानांगौब्ला मोननैबो बिथिङाव जोङो जौगानांगोन बेखौ नोजोर बोनानै जोङो नैबे समावहाय जे आइजो माहारिया समाजखौ जौगानांगौब्ला आइजो माहारिया जौगाग्रोनांगोन बेखौ जोङो रोखा नुहुरबाय आरो बेनि थाखायनो जोङो BTR आवहाय जोङो जोंनि हालामखौ जौगाहोनायनि थाखाय आइजो माहारिनि जौगानायनि माखासे जोङो थिरांथा लादों खामानि लादों आरो बै खामानिफोरखौ जाफुंसार होगोन होननानै जोङो आसा खालामदों आइजो माहारिखौ लानानै। जोङो लेखा रोङै माखासे आइजोफोर दङ लेखा गोरोंफोर दङ लेखा गोरोंनि थाखाय लेखा गोरोंनि जयग'खौ नायनानै मा खामानिया बिथांनि थाखाय जयग' गोनां बेखौ नायनानै लेखा गोरोंनि थाखाय लेखा गोरोंनि खामानि होगोन आरो लेखा गैयिनि थाखायबो जोङो मावना जानो हानाय गावनि जिउखौ सुफुंनो हानाय समाजखौ दैदेननो हानाय माखासे जोंहा खामानिफोर दङ बै खामानिफोरखौ जोङो बिथांमोननो मावनो थाखाय सुबिदानि होगोन आरो आइजो माहारिखौ जोङो जौगानायनि थाखाय बे खामानिफोरखौ जोङो मावनो बिबान होगोन। सेल्फ हेल्प ग्रुपआ बेनो आइजो माहारिखौ जौगाहोनायनि थाखाय मोनसे बे आसनि बै आसनियाव सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो माखासे जोङो सोरखारनिफ्राय साहाय्य होनानै इनकाम खालामनो हानाय माखासे राहाखौ जोङो होनो नागिरदों आरो बै राहाफोरखौ नायनानै जे माबे ओनसोलावहाय मा राहाखौ होयोब्ला जोंनि आइजो माहारिया जौगाखांगोन बै सुबिदाखौ नायनानैहाय जों बे राहाफोरखौ होनाय जागोन। दा नैबे समावहाय जोङो UPPL जों जगदान होनाया आइजो माहारिया दाथ' नायनो थाङोब्ला दिनै 32 लाख जि जोंनि रायजो राजा दं BTC हालामावहाय बिनि 50% जों आइजो माहारि आरो बे 50%निनो जों 50%आनो दिनै UPPL हानजायावहाय बाहागो लादों खामानि मावनो थाखाय बेखौ बुंनो हायो। बे दिनै मोनसे सोलायनाय बयबो नागिरदों माखासे सम जोंहा जि गोग्लैसोनानै थाबाय थांनाय सरकारफोरा जोंखौ जि नेवसिबाय जि दुर्निति खालामबाय बै दुर्नितिनिफ्राय मुक्त मोननो थाखाय जि जोङो सोलायनायनि स्ल'गान लादों बै जोंनि स्ल'गाना 100% जोङो जाफुंसार खालामनो हागोन होननानै मिजिं खालामनो हायो।